आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय इमारजेन्सि पार्सनेल लन एप। जुदि नोंथांनो फैसानि गोनांथि जादों, नोंथांनि आखायाव फैसा गैया, अब्ला नोंथाङा गावबागावनि मबाइल फनावनो नैबे जेनुइन RBI रेजिस्टार गोनां ब्रान्च लन एपखौ बाहायनानै इजियावनो नोंथाङा बेनिफ्राय फैसा मोननो हायो। नोंथाङा बे एप्सखौ बाहायनानै बोरै नोंथाङा लनखौ एप्लाइ खालामनो बेनि प्रसेसखौ आं नोंथांमोननो देखायहरगोन। आरो गोबां मानसिफोरानो नैबे ब्रान्च लन एपनिफ्राय गोबां मानसिफोरा लन लानानै दोनदों। आङो आगोलावनो बेनि भिडिअ बानायखांबायमोन। बे भिडिअनि जोहै गोबां मानसिफोरा दासिम लन लानानै दोनदों। 500निबो बारा मानसिफोरा नैबे ब्रान्च लन एपआव आंनि नैबे भिडिअनि लिंकनि जोहै नोंथांमोना लन लानानै दोनदों। नोंथांमोना बे लनखौ बोरै सुख'नो आरो नोंथाङा लनखौ बोरै मोनगोन बेनि A to Z आपडेटखौ नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव होगोन। गोबां मानसिफोरानो लनखौ मोनदों आरो खायसेया मोनाखै। मानि थाखाय मोनाखै? नोंथाङा डाइरेक्ट नैबे ब्रान्च लन एपखौ डाइरेक्ट नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा डाउनलड खालामनानै लन एप्लाइ खालामदों, बेनि थाखायनो मोनाखै। आरो खायसे मानसिया आङो नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होना दोनदों, नैबे ब्रान्च एपनि रेफारेल लिंक। बे लिंकनि जोहै गोबां मानसिफोरा थांनानै लनखौ मोनदों। जुदि नोंथांनो लनखौ नांगोन, अब्ला नोंथाङा भिडिअनि गाहायाव आं मोनसे रेफारेल लिंक, नैबे एप्सनि मोनसे रेफारेल लिंक होना दोनदों। नोंथाङा बे लिंकनि थ्रुयै थांबासो 100% लन मोननायनि चान्सआव थागोन। नोंथांमोना लिंकआव थुनानै प्ले स्ट'राव नैबे ब्रान्च लन एपखौ इनस्टल खालामनानै बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दानिया जोङो नायगोन गोबां मानसिफोरा बेयाव लन लानानै दोनदों। आंबो बेयाव दासिम गोबां लन मोनबाय। आंनिया नैबे 4,400 बेखिनि फैसा हरबावनो दंबावो। नोंथाङा बेखौ रिपेमेन्ट खालामनो थाखाय नैबे मेक ए पेमेन्टआव क्लिक खालामना होबानो जाबाय बेबायदि। आरो नैबेयाव नोंथांनि बेसेबां नोंथाङा बे मान्थआव हरबावनांगोन नैबेयाव थागोन। नेक्स्ट एमाउन्ट डु नैबेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। आरो नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि फनपे, पेटिएम बेफोरबायदि नोंथाङा एपजों इजियावनो नोंथाङा गावबागावनि लनखौ रिपेमेन्ट खालामनो हागोन। जुदि नोंथाङा लनखौ लानानै रिपेमेन्ट खालामा, अब्ला नोंथाङा नैबेयाव नोंथांनि सिबिल स्क'रा डाउन जागोन। नोंथाङा लनखौ लादोंब्लाथाय लनखौ रिपेमेन्ट बानायबानो जाबाय टाइमाव। नोंथाङा बेखौ मास मोनथामनिबो मोनगोन, मास मोनब्रैनिबो मोनगोन आरो 6 मान्थनिबो थाखायबो नोंथाङा लनखौ मोननो हागोन। दानिया जाय बिथांमोना लनखौ एप्लाइ खालामनो सानदों, आं नोंथांमोननो प्रसेसखौ देखायनोसै। भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथाङा बेबायदि मोनसे लिंक नुगोन। नैबायदि आङो बेबायदि लिंक होना दोनदों। नोंथाङा बे लिंकनि थ्रुयै थांबासो नोंथाङा लनखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा बे लिंकआव बेबायदि क्लिक खालामनांगोन। डिसक्रिपसनाव थांनानै नोंथाङा बेबायदि खालामबानो जाबाय। भिडिअनि गाहायाव थांनानै दानिया बेयाव बेबायदि मोनसे अपसन गेवगोन। बेयाव बेबायदि मोनसे अपसन गेवगोन। नोंथाङा नैबेयाव प्ले स्ट'राव डाइरेक्ट मोनहैगोन बे ब्रान्च एपनि। बेबायदि नोंथाङा लिंकआव थुना होनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट नोंथाङा प्ले स्ट'राव बेबायदि नोंथाङा थांनानै इजियावनो बे एप्सखौ इनस्टल बानायनो हागोन। बेयाव नोंथाङा जेबो गिनांगौ गैया। नैबेयाव प्ले स्ट'रनि नैबेयाव नोंथाङा नायबानो जाबाय बिनि रिभिउफोरखौ। बे RBI रेजिस्टार गोनां मोनसे सेकिउर एप। नोंथाङा बेयाव जेबो गिनांगौ खोथा गैया। दानिया नोंथाङा बेयाव इनस्टल बानायनांगोन बे एप्सखौ। बेबायदि इनस्टल थुबानो जाबाय। आं बेखौ इनस्टल बानायबाय। दानिया जोंनिया एप्सआ इनस्टल जाबाय दं। जोङो बे एप्सखौ इनस्टल जानायखौ दसे नेनोसै। दानिया जोंनिया एप्सआ गेवबाय। नोंथाङा नैबे कन्टिनिउ इन इंलिशआव नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनानै होनांगोन। आङो दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायना होनोसै। दानिया आङो बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबाय। दानिया नोंथाङा नैबे भेरिफाइआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया जोङो OTP-खौ भेरिफाइ खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। दानिया नोंथाङा नैबे गेट ए लन नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो बे गेट ए लनाव जोङो क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव एलाउ खालामनानै होनांगोन। बे नोंथांनि फननि बेयाव जोङो बेयाव एलाउ थुनानै होनांगोन। बेबायदि नोंथाङा बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव गिबियावनो नोंथांनि पान कार्ड नांगोन आरो बेयाव नोंथांनि सेल्फि नांगोन आरो नोंथांनि इनकाम डिटेल्स नोंथाङा बेयाव बहायनांगोन। दानिया जों नैबे कन्टिनिउआव जोङो क्लिक खालामना होनांगोन। बेबायदि जों कन्टिनिउआव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि पान नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनानै होनांगोन। जोङो बेयाव पान नाम्बारखौ जोङो दानिया बहायना होदोनि।
दानिया जोङो बेयाव पान नाम्बारखौ बहायबाय नोंथाङा नैबे बक्सआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन जोङो दानिया बे बक्सआव टिक बानायनोसै आरो नोंथाङा नैबेयाव भेरिफाइआव क्लिक खालामबानो जाबाय नैबे बक्सआव टिक खालामखांनानै दानिया नोंथांनि मोनसे सेलफि नांगोन बेयाव नोंथाङा नैबे केपचार नैबे सेलफियाव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथांनि सेलफि लाबानो जाबाय जुदि सेलफिया जायाबाथाय नोंथाङा लानाया बेयाव जायाबो जानो हागौ नोंथाङा मेगनखौ मिसिबना होबानो जागोन बेयाव सेलफिया क्लिक जायो अट'मेटिकनो जोङो दानिया बेयाव सेलफिखौ लानोसै दानिया नोंथाङा बेबायदि नोंथाङा गावबा गावनि फट'खौ बेबायदि साफायनांगोन आरो नोंथाङा नैबे साबमिटआव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो दानिया बे साबमिटआव क्लिक खालामना होदिनि दानिया बेयाव नोंथाङा नै आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक दं अब्ला नोंथाङा बेयाव मोनसे OTP फैगोन नोंथाङा बेयाव बेखौ कनफार्म बानायनांगन जुदि नोंथांनियाव आधार कार्डजों मबाइल नाम्बार लिंक गैया अब्ला नोंथाङा नैबे आपल'ड ID कार्डआव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि भटारनि बेयाव कार्डखौ नोंथाङा आपल'ड खालामनानै होनांगोन जोङो दानिया नैबे आपल'ड ID कार्डआव क्लिक खालामनानै जोङो भटार कार्डनि फट'खौ जों बेयाव आपल'ड खालामनानै होगोन दानिया जोङो बेयाव क्लिक खालामबाय ID टाइपआव जों दानिया नैबे एरराव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार कार्डआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बा नोंथांनियाव भटार ID बाबो जागोन जों दानिया नैबे आधार कार्डआव क्लिक खालामबाय बेबायदि दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन कन्टिनिउआव जोङो दानिया बे कन्टिनिउआव क्लिक खालामसै दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नैबेयाव नेक्स्टआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार कार्डनि फट'खौ बेयाव हरनांगोन साफायनानै दानिया नोंथाङा बेयाव बेबायदि नोंथांनि आधार कार्डनि फट'खौ बेबायदि साफायनांगोन जोङो बेयाव आधार कार्डनि फट'खौ बेबायदि क्लिक खालामबाय बेयाव जोङो दानिया बेयाव आधार कार्डखौ बेबायदि साफायबाय दानिया जों नैबे साबमिटआव जोङो क्लिक खालामनानै होबाय नोंथाङा बेबायदि खालामबानो जाबाय दानिया आरो नोंथाङा आधार कार्डनि मोनसे बेक साइडखौबो नोंथाङा फट' साफायनानै हरनांगोन जोङो दानिया बेखौबो लानोसै जोङो दानिया बे आधार कार्डनि बेक साइडखौबो लाबाय फट'खौ दानिया नैबे साबमिटआव नोंथाङा क्लिक खालामनानै होफिननांगोन जोङो दानिया बे साबमिटआव क्लिक खालामबाय दानिया आरो फिन खेबसेबाव नोंथाङा नोंथांनि सेलफिखौ लाफिननांगोन अब्लानो नोंथांनि ID भेरिफाइआ कमप्लिट जागोन दानिया नोंथाङा नैबे साबमिटआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन जोङो बे साबमिटआव क्लिक खालामनानै होबाय दानिया नोंथाङा बे एप्लिकेसनखौ नोंथांनि आधार कार्ड पान कार्डजों नोंथाङा बानायबोबाय आइडिखौ कनफार्म बानायबोबाय आरोबाव फिन नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार कार्ड आरो बे पान कार्डनि एड्रेसखौ नोंथाङा बेयाव आरो फिन नैबे फर्मनि जोहै नोंथाङा खेबसेबाव कनफार्माव नोंथाङा बेयाव बानायफिननांगोन जेरै नोंथांनि बेयाव आधार कार्डआव थानाय नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरफिननांगोन आरो नैबेयाव पान कार्डआव थानाय नामखौ नैबेयाव लिरफिननांगोन आरो बेयाव पान नाम्बार आरो नैबेयाव नोंथांनि डेट अफ बार्थ नैबेयाव जेन्डार नैबेयाव अबेबा अट'मेटिक सिलेक्ट जानानै फैखागोन आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों बेबायदि बानायबानो जाबाय आरो बे पेजखौ बोखोनांगोन नोंथाङा जोङो बोखोनानै नायबावनोसै दानिया बेयाव नोंथांनि फुल एड्रेसखौ नोंथाङा लिरनांगोन नोंथांनि भिलेज पिन कड डिस्ट्रिक्ट नोंथांनि जायगानि नोंथाङा बेयाव थावनिखौ नोंथाङा लिरबानो जाबाय बेयाव गासै नोंथाङा नोंथांनि फुल एड्रेसखौ बेयाव लिरबानो जाबाय नैबे बक्सआव दानिया नोंथांनि बेयाव सिटि नोंथाङा बेयाव लिरनांगोन नैबेयाव पिन क'डखौ नोंथाङा नोंथांनि जायगानि पिन क'डखौ बेयाव बहायनांगोन नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव बहायनांगोन आरो जुदि नोंथांनि एड्रेसा नैबेयाव सेमबा नोंथाङा बेयाव येस खालामनांगोन नङाबा बेयाव न'आव क्लिक खालामनांगोन नोंथांनि जि दा एड्रेस होबाय जुदि बियो सेमबाथाय नैबेयाव आर इउ पलिटिकेलि एक्सप'ज नैबेयाव नोंथाङा बेयाव न'आव क्लिक थानो होबानो जाबाय बेखौ दानिया बे जोब्बाय दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि इमेल आइडिखौ नैबेयाव बक्सआव बहायबा बहायजागोन बहायाबा बेयाव जेबो खोथा गैया दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो दानिया बे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होदोनि नोंथाङा नैबेयाव इमेल एड्रेसखौ बहायथारनांगोन बेयाव जानाय नङा नङाबा आङो बेयाव नायदोंमोन बेयाव दानिया आङो इमेल एड्रेसखौ बहायनानै होदिनि दानिया बेयाव इमेल एड्रेसखौ बहायबाय दानिया जों नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो दानिया बेयाव खालामनोसै दानिया बेयाव नोंथांनि दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि कारेन्ट इनकामखौ नोंथाङा बेयाव खिथिनांगोन नोंथाङा दा मा मावबाय दं नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन बेबायदि नोंथाङा जुदि साख्रि मावो नैबे सेलारियाव नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन बेयाव जुदि नोंथाङा बिजनेस मावो अब्ला नोंथाङा सेल्फ इमप्लयमेन्ट बेयाव क्लिक खालामनांगोन आरो जुदि नोंथाङा जेबो मावा नैबेयाव आनइमप्लयमेन्टआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन आरो जुदि नोंथाङा बे मोनथामनि भितरावबो जेबो मावा नोंथाङा आलादा रोखोमनि खामानि मावो अब्ला नोंथाङा नैबे आदार्सआव क्लिक खालामनो नांगोन जोङो दानिया नैबे सेल्फ इमप्लयमेन्टआव जोङो क्लिक खालामनानै होदिनि दानिया नोंथांनि बेयाव मान्थलि इनकामखौ नोंथाङा बेयाव बेसेबां खामायो नोंथाङा बेयाव खिथिनांगोन नोंथाङा नैबे
20,000 खौ नोंथाङा क्लिक खालामना होबानो जाबाय जोङो बे 20,000 आव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन जोङो दानिया बे कन्टिनिउ क्लिक बानायबाय दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंकनि डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव एड खालामनांगोन नोंथाङा मा बेंकखौ नोंथाङा होनो सानदों बेयाव नोंथाङा बेयाव गोबां बेंकनि नाम दं बेयाव नोंथाङा बेयाव बेंकनि नामखौ क्लिक खालामनो नांगोन दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ बेबायदि नोंथाङा बेयाव लिरनांगोन आरो नोंथाङा बेयाव गावबा गावनि बेंकखौ बेबायदि सिलेक्ट बानायनो नांगोन दानिया नोंथाङा नैबे साबमिटआव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो दानिया बे साबमिटआव क्लिक खालामना होदिनि दानिया नोंथाङा बेयाव बेंक एकाउन्टखौ एड खालामनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांनि बेयाव डाटाखौ नायबाय दङ नोंथांनि सिबिल स्करखौ बेयाव चेक खालामबाय दं जुदि नोंथाङा बेयाव गासैबो डाटाया नोंथांनिया मिलायो नोंथाङा बेयाव इजियावनो लनखौ मोननो हागोन नैबेयाव चेक खालामबाय दङ नैबेयाव टाइम होदों बे टाइमखौ जोङो दसे नायदिनि बेयाव लनखौ मोनगोन ना मोना नोंथाङा बेबायदिनो बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप बानायजोबखांनायनि उनाव बेबायदि चेक बानायगोन जोङो दानिया बेखौ वेट खालामदिनि दानिया जोंनि नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा लनखौ बेयाव नैबे 2,500 बेखिनि जोंनो लनखौ जासिदों नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नैबेयाव नोंथाङा बेयाव 1,500बो नोंथाङा बेयाव लानो हागोन आरो नोंथाङा 1,000बो लानो हागोन आरो नोंथाङा 500बो बेबायदि लानो हागोन जोङो दानिया बेयाव मोनसे लनखौ जोङो लानानै नायदिनि नोंथाङा बेयाव गासैबो नोंथांनि डाटाखौ फिलआप बानायजोबखांनायनि उनाव बेबायदि लनखौ अफार बानायगोन नोंथाङा जुदि लनखौ लानो सानदों अब्ला नोंथाङा बेबायदि नैबे लनाव नोंथाङा बेसेबां लानो नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनांगोन जों दानिया बे कन्टिनिउ क्लिक बानायबाय दानिया नोंथाङा नैबे एरराव क्लिक खालामनांगोन जोङो बे एरराव क्लिक बानायबाय नोंथाङा लनखौ बेसेबां गोबावसिम लानो सानदों नोंथाङा बेयाव बेबायदि क्लिक खालामनो नांगोन जोङो दानिया नैबे 62 डेसनि थाखाय बेखौ लानो सानदों जों नैबेयाव क्लिक खालामनांगोन बेबायदि दानिया नोंथाङा नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनांगोन बेबायदि कन्टिनिउ क्लिक खालामना होबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबे बेंकखौ नोंथाङा बेयाव अट'मेटिक बेबायदि सिलेक्ट फैगोन बेयाव नोंथाङा नैबेयाव एप्लाइआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे ब्रान्च लन एपनिफ्राय नोंथाङा इजियावनो नोंथाङा लनखौ लानो हागोन दानिया जोङो बेयाव एप्लाइ खालामनानै नायदिनि एप्लाइआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव मोनसे डिजिटेल एग्रिमेन्ट गेवगोन नोंथाङा नैबे बक्सआव टिक खालामनानै नोंथाङा नैबे एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि फाइनाल एप्लाइआ जागोन नोंथाङा बेयाव लनखौ मोननो हासिगोन आङो बेयाव लनखौ लाथ'ला मानो होनब्ला अलरेडि लानानै दोनखादों आं बेखौ गुबुन सासे मानसिनि बानायदोंमोन जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड बा नोंथाङा बेबायदिनो इजियावनो नोंथाङा ब्रान्च लन एपनिफ्राय नोंथाङा लनखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होखादों बे लिंकनि थ्रुयै थांबासो नोंथाङा लनखौ मोननो हागोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ